Oke, saya scooty-ku narnangkan, oंखायनो आं दसे ओंखारथ'नोसै. नारना स्टार्ट बन्द खालामखानाङा. My God. खुलुमबाय रायजोफोर, जों दिनै हाय खुलुमबाय. नै लोगोफोर दंफायो. जों दिनै मोनसोदो दिनै पार्कआव फैदो जोङो बेरायनो फैदो. राइन' इक' रिजर्ट पार्कआव फैदो. जों दिनै बेयावनो राइन' इक' रिजर्टआव दंफैयो. माने ओरैबायदि आरोना प्लेनिंआ जोंना राइन' इक' रिजर्ट नङा फैनाया, खिन्थु जोङो ट्रि हाउसआव फैनो होननानै फैदोंमोन. खिन्थु आंबो मिथियामोन माने जोङो राइन' इक' रिजर्टआदि बेजों ट्रि हाउसजोंनो तेनजिं बड'सानि जोंजों जोंहा ट्रि हाउस दं, बेजों नांजाबखानाय होननानै आंबो मिथियामोन. दा फैबाय फैनानै ओमफ्राय नांजाबखानायमोन, ओमफ्राय जायगाया बेयाव साबसिन मोनबाय नालाय जों बेयावनो हाबबाय जाबायबो. भिडिअ लानाय जादिया थेवबाबो इच्छा खालामनांसोदो बोथोराबो इच्छा गरमसो मानि होदो दिनै जाय दंफां सिङावनो जिरायनानै दोङो माङाय ओइ जायगायाव बेरायना फैदो जों दानि माङाय नायथिंना फैदो मोजां नांदो जायगाफोरखौ इच्छा खालामनांसोदो र' बिबारबो दोंसोयो इच्छा ओइ जा बिबारखौ देखायहर रामाय बिबारा आमदान दं लासैनो देखायनोसै गासिखौबो बेबायदिनो अन्थाइफोराबो इच्छा गोदोर गोदोर दोङो फुटबल बायसा दोंसो फुटबल बायसा जागालै देखायहर रामाय ओइथिंबो दङ र' देखायनो लासैनो इच्छा गोदोर गोदोर वाव वाव ओइ बेयाव गोजानाव दं एसे मोजां नुवाखै बिदि बुंनांगोन स' बेयाव अन्थाइ गिदिर गिदिर दं होननाया दंमारो नै गराइ राइडबो खालामनो हायोमोन नुहुरला जों गोजानाव दंफैयोना ओइथिं दंमोन बयनाव इच्छा खारसिदो सं गराया मानसि गाखोना दोङो सायाव स' बेनो जों दिनै फैबाय बेयाव फैनानै जायगाखौथ' बहुत मोजां मोनफैबाय बोलो क्या बोलूं अभी तो घूम रहे हैं थोड़ी देर में बोलते हैं अभी देख लेते हैं कैसा है अच्छा उसके बाद में बोल सकते हैं ठीक है Hey guys waterfall no swimming pool look at that seru naik Subong hari bangsa biren pina pura ultimate फिसा मोनसे दखानमोन बारा गिदिर नङा जाग्रा जायगा जोंना बैयावमोन लाग्रा जायगायाव जेबो भिडिअबो लानाय जादिया माने दिनै ब्लग खालामनो होनना फैनाय बायदि बिदिनो नंखायामोन आरोना जास्ट बेरायब्रबनो होनना फैब्रबनायल' साइडआव सनाय दंबाय मानसिफोराथ' फैयो नै बिराद बुरजा बुरजा मानसि फैयो गारिफोरबो दंफैयो बैथिंबो गारि दं ओजों फैदों ओमफ्राय जायगायाथ' मोजाङानो बानायना दोननायफोरा बुहुद मोजां मोजां बेयाव दं नै गथ'फोरनि गेलेग्रा बियो ओमफ्राय बैयाव गराइबो बानायना दोननाय दं आरो बैयावथ' रियेल गराइबो दं बेयाव जोंहा रियेल गराइ Hey, a shark.
बे टेन्ट हाउस केम्पिं खालामनो थाफैनाय गाखोग्रा दङ राइनो इको रिजर्ट आरोना बियो बैयावबो केम्पिं खालामनाय दं बै सिङावबो केम्पिं खालामनानै हराव थानो हायो बिदिनो ओरैनो गेलेग्रा जायगा गथ'फोरनि ओमफ्राय ओरैबायदि आरोना बै बेयाव वाल दङ बिथिंजाय बै वालखौ आरो बारबानो बैयाव जोंहा माने ट्री हाउस आरोना टेनजिं बड'सानि जिथु ट्री हाउस दंमोन बेयावनो दं आरो बेबो बेयाव बारबानो मोनखायो ओमफ्राय दा आं मिथियामोन आरोना बेयाव राइन' इक' रिजर्टआबो बेजोंनो ट्री हाउसआवनो एकदम जमा खाथियावनो होननानै खिन्थु एकदम दिनै फैनानै नुफैबाय एकदम नांजाबनाय आरोना एकदम सिमाखा नांजाबलायखायो ओमफ्राय दा बेयाव मा होनो टेनजिं बड'सानि जिथु ट्री हाउस दं बेयो मेन्टेनेन्सफोर बारा गैला खोमा बारा मानसि नुवाखै आं दहाय ओमफ्राय बारा बिदि स्टेन्डार्ड खालामना दोननाय मेन्टेनेन्सबो बारा गैला सिङाव दिनै बे राइन' इक' रिजर्टआ बिराद मोजां खालामना दोनदों आरोना नै मोजांथार आंथ' फसायदों जायगायाव फैनानै ओमफ्राय जों दहाय फैनाया मेन गेटआ जोंना बैखिनियाव जायो आरोना बैखिनियाव बे गोथां नुहुरनाया बेयाव माने गारि पार्किं बाइकफोरनि पार्किं खालामना दोननाय दं बिदिनो गोबां मानसिफोर फैदों थाफैनायबो दंसोगारोमोन बै सिङावथ' गोजाननिफ्राय फैना थाफैना बाहेरनिबो मानसि सानैसो नुदों आङो बिदिनो आमदानि दंफैथारोमोन जायगायावथ' मोजां नांदों फैनानै बेयावथ' एकदम जायगाया एसे स्लप आरोना गोजौनिफ्राय एसे गाहायाव थांनाय खिन्थु बिराद मोजां आरोना एकदम साफा ग्रिनारि बानायना दोनदों एकदम हाग्राखौ एकदम समान हाना दोनदों आरोना बेखिनि एरियाया माने भिडिअ'आव बोरै फैदोंथाय दा बारा मोजां सिनायाखै आङो खिन्थु ओरैनो नुनायाव बुहुत मोजां आरोना बुहुत साफा बानायना दोननाय दं ओमफ्राय बै खन्द'आवथ' एकदम ओंखारबोनाय फैफिननायनि एकदम बिबार बारि बेखिनिया थांफिननोसै दा नै बेयाव ओमफ्राय मा होनो वाटार स्प्रिंकल बिदि बानायगोन खोमा आरो नङाबा नाफोर हगारगोन खोमा दाथ' जेबो गैथ'वा दैबो बारा गैथ'वा बानायगोन जानो हागौ लासैनो नैबे जायगामोन आरोना बिराद मोजां बानायना दोनदों आरोना बेखिनिखौ फट'सो नुयोमोन आं बै गेजेराव जनानै मानसिफ्रा फट' थिखांनाय दिनै नुफैबाय आरो नै सानसुमा सुबुं बिदिमोन कापोल्स गोजाल' नुथारोबा जेरावबो कापोल्सल' नुयो बेमोन आरोना ओरै ओंखारबोनाया बिथिंबो ओंखारलांनायमोन बेथिंबो ओरैबायदि सान्थि नांदों आरोना आं दिनै फैनानै माने बोथोरा एकदम जोंहा एकदम अखा जागासिनो दंमोन आरोना मैया जोङो बेलासियावसो प्लेनिं खालामदों फैनो होननानै फैब्रबनो सुबुङा लिंबाय नालाय फैनो बिदिनो जाब्रबबाय थांसै होननानै बे लोगोआ लिंबाय नालाय ओमफ्राय दाना फैनायावबो ओरैबायदि जाबाय माने फैनायाथ' फैबाय मैया आसायानो गैयामोन माने अखा हाहांमोन ओमफ्राय दिनै फैनायावबो ओरैबायदि जायो माने बोथोरा एकदम स्रां एकदम मोजां खालामना होबाय आरोना ओंखायनो गोजोननाय मोन्दों फैनानै जायगायाबो बुहुत मोजां माने वर्थ अफ भेलु आरोना फैनायनि माने जेबो बिदि खहा मोनाखै मोजां मोन्दों फैनानै दाउ फिसिना दोननायबो दं हनै नुदोंना नुवाखै नै दाउला मासे दं बेवहाय आगोलाव नुदोंमोन आं दहाय दाउफोर थ' मारै मोनखो फैनानै मा बुंगोन आरो दा बुंनो जेबो वार्डसानो गैयाना मोजां मोनदों आरोना फैनानै होनबा नोंसोरो फै आं खिन्थु थानाय रुमखौ बिराद दामिद्राय मोन्दों आरोना फरायनो फरायना बेनो बेयाव सार्कोल दं बेयाव फैनानै बेयाव मानसिफोरा जफैनो हायो गासिबो जायगाखौथ' बहुत मोजां मोन्दों फैनानै खिन्थु
सोंना नायबाय जों थानायफ्रा माबायदि होननानै जायगानि माबाखौ लानानै थानाया एसे दामिसिन बादि जादों आरोना माने थाग्राया बेयाव मोननै टाइपनि दं न'आथ' गिदिर गिदिर न'जोंनो माने गावबा गाव रुमजोंनो लोगोसे सिङावथ' जों नुनाया कार्पेट बलायनाय सिङाव खिन्थु भिडिअ बिदि लानो मोनदिया नाथाय मा होनो स्टेन्डार्डआनोमोन रुमा ओमफ्राय आरो सिङाव गावजों गाव माने रुमावनो बिदि टयलेट माबा माबि बाथरुम बिदि दंफाजोबखायो खिन्थु बिसोर बुंनाय बायदिबा एसि रुम जुदि लायोबा हरसेनि थाखायनो 4000 आरोना 4000 ओमफ्राय नन एसि जुनथु दं बियो 3000 स' लाइक आं एसे जायगानि माबाखौ नायनानै एसे दामिसिन बायदि मोनदों आरोना मानो होनबा लाइक बानायना दोननाय जायगायाथ' माने आउट अफ मानि आरोना फैनानै जुदि थाफैयोबा बेसेबां फैसा होनानै माने थाफैनाया बिदि थाफैजायो खिन्थु जायगाया ओरैबायदि सिङाव माने दै गानानै फैनो गोनां जायो खायसे गारियाथ' गारिखौनो बारबोनो हाया बे माने खस्थ' आरोना माने दालांबो गैया बे दैमायाव खाथियाव जोंहा बेयाव बिथिं दैमा मोनसे दं बे दैमाखौ बारनानै फैनो गोनां जायो बे दैमायाव दै बुरजा फैबाथ' माने बेयाव गारि फैनोबो हाला बेबायदि कन्डिसन आरोना एकदम बिदि सिंनि कन्डिसन आरो बिदि माबानानै माबायोबा माने फैनायाव माने एसे मानेखो बेबायदि आरोना एडभेन्सार टाइपनि माने बेनो आरोना माने रिचेबल माने एसे गिदिर जायगायाव दं आरोना स' ओंखायनो बेफोरबायदि मोननैसो माबाखौ नायोबा माने लाइक प्रडाक्टना एसे बारा जानाय बायदि जायो आरोना एसे खम खालामना बानायबावनो हागौमोन बिसोरो बेनो खिन्थु जायगायाथ' मोजां बहुत मोजां स्टेन्डार्ड मेनटेन खालामदों स' बेफोरबायदि जायगाखौ नायोबा खिन्थु या इनाफ बेसेबां लाथाव जायो मानो होनबा जायगाखौ बिसोर बेसेबां मेनटेन खालामना लाखिदोंना बेनोमोन ओमफ्राय ओइ बिथिंनोमोन जोंना टेनजिंनि ट्रि हाउसआ बिथिं दंमोन फैयाथ' गोबां मानसिफोर फैयो हनै गोबां जमा जमा थांनोसै दा लासैनो ओंखारलांनोसै जायगाखौ फसायदों बिदिनो आरो डेभेलप जाबावनांगौ जोंनि बड'लेण्ड एरिया जोंनि BTR एरिया बेयाव जोंहा बिदि जानांगौ बेयो आंनि फंबाय आमाइनि फिसाला नाथाय बिराद जसिला टाइपनि आरोना बिराद फाल्टु खालामनो रोंगौ खिन्थु केमेरानि सिगाङाव एसे माबा डायलग खालामना बुंनो थिनबाय आङो खिन्थु लाजियो केमेरानि सिगाङाव बुंनो हायाखै गोदान ना दासो फार्स्ट माने मा होनना बुङो बेखौ ब्लगिं खालामनो स्टार्ट खालामनो होदों आरोना बेखौ स' दिनै गाव खालामनो हायिखाय आंनो एसे खालामना होबाय स' बेबायदि नङाखि आं खालामना होदों माने आंहा एक्सपिरियेन्स दं आंहाबो जेबो एक्सपिरियेन्स गैया दासो फार्स्ट टाइम दंफां बैयावनो बेयाव नुहुरनाया बारा मोजां नुहुरला जोंना दा जुम लेन्सबो गैया जाहैबाय नालाय बेयावनो आरोना ट्रि हाउस टेनजिं बड'सानिया बेयावनोमोन हाबनाय जानाय नंला दिनै थांफिननोसै ग्रासलेण्डआव दसे हाबना फैबावनोसै आमदानि मानसिफोर फैयो नै गारि पार्किंफोराबो आमदानि दङ बे जोंहा एन्ट्रेन्स गेटमोन बेखिनिया बेयाव जोंहा एन्ट्रिनि फैसा लाखिग्रा सासेयाव 30 रां करि लायो बेयाव बेनो जोंहा रायनोनि गेटआ बेमोन ओमफ्राय जों दा ओंखारनोसै नाथाय दैमानि बाथ्रा बुंनाया जोंहा बेयाव दं आरोना माने एसे भिक्ट'रिया बायदि ओनसोलाव जायो नालाय दैमा बारनानै बेनो आरोना प्रब्लेमा मेन प्रब्लेमा बेनो फैनाय लामाया मोजां नङा माने मोजाङाथ' बिदि होनना बुंजाया माने लामाया दं आरोना खिन्थु माने मोजां बानायना दोननाय गैया मोजां बानायना दोननाय माने पाक्का लामाथ' गैखाया नै भिक्ट'रिया एरियायाव पाक्का लामा बिदि गैया ससेसिमल' दङ ओमफ्राय गारिसिम लामाया जाबाय जोंहा नैखिनियाव मा होनना बुङो बेखौ दैमाजों आं नोंथांमोननो देखायगासिनो बे दैमायाव बेखौ बिदि बारनो गोनां जायो आरोना एकदम ओइ ससेयावथ' दैबो दं बेयाव बिदि बारनो गोनां जायो दा मेन प्रब्लेमा बेनो आरो बेनि अनगायैथ' जायगायाथ' बहुत मोजां आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय Oke, saya skuti ko narnanggan ओंखायनो आं दसे ओंखारथ'नोसै नारना स्टार्ट बन्द खालामखानाङा मा जायगा बियो सानसुमा बियो ग्रीनलैंड नहीं
Grassland. Grassland. Greenland mana? गोथां जायगा नुदों आं दा ओंखायनो ग्रिनलेन्ड Okay. बुंबाय सरि Grassland. केम्पिं खालामनोबो फैजायो बेयाव खिन्थु सिजन गैयैखाय मानसिफ्रा बन्द खालामना दोनदों बे गोथां जायगा नुनाया गोथां जायगा नुनाया बेयाव केम्पिं खालामनाय जायगाफोर दं आरो मोनसे दंमोन बै बेयाव ग्रिन कालारनि न'फोर बानायना दोननाय दं आरो ना फिसा गांसो दोंसोयो मोखौ फिसिनो गाहाम जासिदो जायगायानो हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल फिसा मोखौ लाबोनानै मोखौ फिसिफिनो फिसा गाहाम जासिदो जायगाया दैबो दोङो सानजारि गोथां ओइ नै गांसोफोरा फिसा गाहाम गाहाम खम जागोन इखो मोखौआ फिसा जासिगोन इखो उदैयानो बेलदां दां जालायगोन इनिया फेमिलि कारफोरबो दंफैयो बिदिनो जायगायाथ' मोजांमोन नुदों दालाय न'हाय दं मा दे इच्छा गामोनसोदो इयाव फायनानै इच्छा गोदोर अन्थाइ नुसोदो सं दैयाबो इच्छाबो इसोदो खिथुसो गाहाम जासोदो दैयाबो कौन है ये लोग कहाँ से आते हैं हाय लोगोफोर हाय जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो जेरै जोङो ब्लगाव लिरखादों जे जोंनि दासो गिबिसिन फार्स्ट ब्लग आरोना ओंखायनो गोरोन्थियाथ' जाखादों जोंबो मिथिखागौ लासैनो मोजां खालामलांनो नाजागोन दा अन्नानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना होदो गिबि इउटुब बुंनोबो बारा मोजां रोंलाय लाङाखै माने फार्स्टसो नालाय आरो ट्राइ खालामदों आरो ना ओंखायनो दा जेरै जों बुंखाबायना नोंथांमोना जुदि मायावबा एसे खमिफोर नुदोंबा एसे माने जायाखै बायदि सानदोंबा नोंथांमोना अननानै कमेन्ट होबानो जाबाय जों गोजोननाय मोनगोन नङा होमबा दाबाव लोगोफोर ओरै थुनायखौ एकदम खना खनायाव थायो खना खनायाव आरो घन्टि बेलबो थायोना साबस्क्राइबजों लोगोसे बेखौ थुना हो दे